गिरि मानजाथाव माबे रन्जन दैमारिखौ सहि होबाय सहि होखांनायनि उनावनो बेखौ आरो जेराव लांफिनबाय मा सख्रान्थ दंलाय आरो बबे माने मोनसे माबा दङ जे एकर्ड दङ सुक्ति दङ जे सुक्ति जानायनि उनाव आन्दलनकारिफ्रा जे जेलाव थांफिननांगौ बे थिग जायाखै केस दंमोन ना बिटिसि सुक्ति जाबाय एमनेस्टि होबाय जों गलाजोब्बाय मोजां जादों बिदि मानो खालामनो हायाखै बिसोरो बे एमनेस्टिखौ मानो बहाय लाबोफानो हायाखै मानो मानजाथाव माबे रन्जन दैमारिखौ सहि होखांनायनि उनावनो बेखौ आरो जेराव लांफिनबाय मा सख्रान्थ दंलाय आरो बबे माने मोनसे माबा दङ जे एकर्ड दङ सुक्ति दङ जे सुक्ति जानायनि उनाव आन्दलनकारिफ्रा जे जेलाव थांफिननांगौ बे थिग जायाखै दिनै बेखौ लांनायखौ जोंबो मोजां मोनाखै दिनै रन्जन दैमारिखौ जेराव लांनायखौ जोंबो मोजां मोनाखै बेयो गनांगौ जोंनि लांदां फोथाराव फैनांगौ आरो रायजोफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय इच्छा दं आरो बे जाय मानसिया गावनि जिबनखौ टेक होनानै 34 बोसोर आन्दलन खालामबाय आरो बिथाङा दिनैहाय गावनि माबाखौ लाइफआरि जेलाव थांहोबावनांबाय बेनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो गैया दा बेवहाय बिटिआर सुक्ति खालामनाय समावहाय जायफोर बेबायदि माने केसाव दंमोन बेखौथ' एमनेस्टि लानो हायो जोंथ' एमनेस्टि मोन्दों जोंनावबोथ' केस दंमोन ना बिटिसि सुक्ति जाबाय एमनेस्टि होबाय जों गलाजोब्बाय मोजां जादों बिदि मानो खालामनो हायाखै बिसोरो बे एमनेस्टिखौ मानो बहाय लाबोफानो हायाखै मानो बेखायनोथ' बिदि जादों ना बे गतिके बे दुर्भाग्यजनक रन्जन दैमारि बिथाङा दिनै जेलाव थांनाया दुर्भाग्यजनक बेखौ थांनाङामोन दिनै गासै बर'नि रायजो राजाफोरा गुबुन गुबुन आफादफोरा बिथांखौ उदां जाजानायखौ लुबैदों मा राहाजों बिथांखौ उदां खालामनो हागोन उदाङाथ' बेनो जों ज' खौसे जानांगोन जानायजों एखे मुखै आरो एक नाम्बार दायित्वआ जाहैदों सुक्तिखारि प्रमद बर' आरो गबिन्द मोनहा बे एक नाम्बार दायित्व दङ आरो बे सुक्तियाव बेखौ माने जिहेतु सुक्ति जाबाय सान्थि सुक्ति नालाय बे सान्थि सुक्तियाव बे माबाखौ मा होनोमोनलाय बेजों गनांगौ बेथ' बे थानांगौमोन ना दा बिथांमोनहा नाजायोबोथ' हागोन दाबो मानो हाया जानो आयेननि खोथा बुङो जुडिसियारिनि खोथा बुङो नंगौ जुडिसियारि नंगौ बे एक्जिकिउटिभ लेजिस्लेसन जुडिसियारि बे आयेनखौ जों आखायाव लानो हाया खिन्थु राजनैतिक भाबै पलिटिकेल भाबै बेखौथ' जोङो दिल्ली सरकार आसाम सरकार बिटिआर सरकार गावसोरनो सरकार रायलायनायनि गेजेरजों बेखौलाय माथो लाबोनो हाया हानांगोन ना हानांगौ हायैथ' जेबो खोथा गैया दा मानो हायाखै मानो बिदि खालामदों बेखौ जों मिथिला